मिया फासालो लं ट्राइबेली मणिभद्र गामिनि ताखुक बिरब त्रिपुरा मुंगै खरकसानि नक आचमसाके खामै थाब्ला जामानि कथमानि बिसिंतै साइमांखा ताखुक बिरब त्रिपुरानि नक सोलार बैटारि लाइन बेलाइके हिदिंमा बाय फाटिवै नक खामानि कथमा फिया नकनि बेबाग मानै खनै खामै थाङै थाब्ला जामानि मांफ्लेबो कासावै फेकाचिनि मांफ्लेबो ताखुक बिरब त्रिपुरा नकनु खुंचुक जागिया हुग्र खलावै चाइ तंजामानि फिया आचमसाके नक खामै थाब्ला जामाबाय ताबुक बियालो कलाइजाक नकनु खुंनि बररक चाना नोंना करिङि कलाइलाइजाक आ कथमानो खनावै 48 करमचरानि एमएलए पल दांसु बिनि वारियरगनो थांगै बरगनो चुबा दिहनि दागि मुं रमाबाय तिनि तिप्रा मथानि आदंरक थांगै बिनि नगनु खुंगो चुबा मानि मांफ्लि कासावै फैका नानि दि तै खनानि दि बरनि नगनु खुं तामके खामका हनि साइखनरका निन बुंता बिरबट तांगने नि न हैं तांगने न ओ बेटरी ब्रासंगय ओंगय हट बासा गय खामु बतिन खामाने मियाताम मिया शुक्रबार हर देखाम सालो सालो नों बर थाङाफोर नुगेदो नों सेदो न दंवादिबा आइसिं मासिं पानाga थाङा माइसेगाय न फाइदरक न फाइजेंके नगुनि बुरिबो फाता थाइमफाइके आं যখন হরজুলজুলি নুथाका हाबनानै मानि सकले मानिया हरचिङय যখন ओंखायनके आसकाय दितरसिं गांनि गांथाम मारगो फातार फारन जा वासा आरो मोनसे तिखिल मानिया ओ बेटारि बेटा कानेक्सन तो माने सोलार दैना कारेन्ट ओ सोलार बेसे गोरिं जा आ कारेन्ट लै ओ लाइन तासैसे पारे रजसिन नेक्टैसे कारेन्ट से करे लोक ताखाय चालाय जक माने अबखाय ओंगो ओ बेटारि बाय ओंगो हि नक से तामारो खाय चालाय तो हिनो आं नक नुखुंरो तामा खाय चालाय तो मुसा करे याय मोला ताङा आं याक्सा हिंके बासा आरो दङ कायसा दं जों कायथाम आइ ओंगो बै मुला बासा तांदे गया जानबाय जान आइ जेते ओंगो सालाय दं जफले हुग्रो खाय हुग्रो खाय जफले दले जाका हुखाय साय दं जफले आरो लिबो तामा नि नक नुखुं खरक बसे काबरक जों दा बर्तमान मासक ताम कायथाम खरक ताम न बासा जाला कायसा जों कायने आके हरके नक बाथार मालिया सिबुर बइला हर खामानि बाथार नारक मालिया हर बुथार मोना जखन त हर जों नकसे जाला नक जखन नङै पाइके काकसे हाममानि इदि कांसा सकाल लारमानो माइरं सिं गनि सकाल लारका सकाय बिसि हाममानिया हाबतन माने फाकालै जाब खामै रब संखायकै आंसे नाखल मा आं पनि ताब अपारन बुंतामा मणिभद्रफारा मतिन आइखे बक माइरम माइखाम चाजांनाय र तो बाफाय मानि बागै बनो तामा साना मुचुं नों जे 48 करमसरानि एमएलए नंग न चानानि बागै हलका बा तुइरो फायगा तिनि बकनि बागै तामा कक साना मुचुं नों बक जखन त आं बन खामनो जाखा अ जाखा बबा माया नंग रफाय जाखा आं बंनो धन्यबाद जान बक चाया हिनै जखन खाका मै जे बंनि जे सुगजे जामानि जाव माने गिटारा माइ माइरं जत त रफायका आं मानो जाखा चाया नखाम पाइना हा मुंसा करे हिनै माया नां फैजाखा दिनै बेलेखायनो दुखनि बिसय मिया जों बेफोरनो खबर बांखा दिनै ताकुकरा बिरब त्रिपुरानि नक मिया दिफरनि सम्भवत 12टा एकटा रग खाममानि जों खबर बांखा जों मिया फाइमालिया बंनि नकनि कुनुमानि करिखा जे साइमान मते बंनि नक करियो आर काइसा नक्तं मानसोत अबत हरनांखा बंनि नकनि माइरुं माइतुक मितुक रिचुम बंनि जे डकुमेन्ट्स जत्तनो खामै थांबायका पुरा असहाय अबनो जों खायनानै जों तिनि फाइ सफायजाक तिनि बुबागार नेतृत्वे तिनि 48 करमसरानि एमएलए नि दागि मंबाय जों बंनो जे फारितै माइरुं मैकुथुं ब्लेंकेट रिचुम जों मानतैसुं ताबो बंनो फैकेंगे अवश्य मिया जों आरो सरकारनि हयते तामा जों खायमान जों साइटकनाय तिनि एमएलए नि नेतृत्वे बासकांगो बो भाइनक तमनाबो इमो हानि हाफ वालचे हानि गाय बेरा खाय वानि नुकुगे तिनि तंमानि गावनि बायनो बेरानि बागैनो वानि बायनो दाक्ति खामनानि दका एने सालबो गरम सादुं ताबो सालके बेलेगनो हिट गावनि बायनो खाममै थांका बकुनु लारक मालाया माने अबाय अवस्था तिनि त बरनो सुरु चामंग नु मिसर फाजाको बरनो कोनो नक नि बागै कोनो बफाय सिस्टेम रकै चुबा जांगा पछक दतम गभर्नमेन्टनि तामा फेसिलिटी मानिमान सुजुग सुबिदा गभर्नमेन्टनि तामा सिस्टेम दं स्कुप तामा तंग सुङो बनायै जेरै जों बासकांगो बंनो जे फारितै जों चाइट सुबानानि चाइटक नाय